সঁচাকৈ মোৰ জীৱনৰ এটা বৰ উল্লেখযোগ্য অধ্যায় আৰম্ভ হৈছে কালিৰ পৰা অত্যন্ত গুৰুত্বপূৰ্ণ আৰু তাৰ লগতে খুব দায়িত্ব বহন কৰিবলগীয়া হ'ব অনাগত দিনকেইটাত আৰু মই আশা ৰাখিছোঁ যে কৈপথাৰবাসীৰ প্ৰত্যেকৰে সহায় সহযোগিতাত মোৰ কলেজৰ শিক্ষকসকল কৰ্মচাৰীবৃন্দ আৰু অভিভাৱকসকল এই সকলোৱে মিলি সন্মিলিত প্ৰচেষ্টাৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ উন্নতিৰ হকে আৰু কৈপথাৰ মহাবিদ্যালয়খন এখন অসমৰ ভিতৰতে উৎকৃষ্ট এক শিক্ষানুষ্ঠানলৈ ৰূপান্তৰ কৰিবলৈ সকলোৱে আটাই একত্ৰিত হৈ আগবাঢ়ি যাম আৰু আমাৰ এই সপোন সফল কৰিব পাৰিম। খুব আচলতে ভাল লগা এটা বিষয় যে আমাৰ কৈপথাৰ মহাবিদ্যালয়ত বিশাল অংশ এটা বৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আছে, তেওঁলোকক লৈ আমি খুব আশাবাদী, তেওঁলোক প্ৰত্যেকৰ খুব প্ৰতিভা সম্পন্ন আৰু MIL-ৰ যিটো এটা কোৰ্চ আৰম্ভ হৈছিল এতিয়া কিছু বন্ধ হৈ আছে সদ্যহতে কলেজত হোৱা নাই, গতিকে আশা ৰাখিছোঁ যে ভৱিষ্যতে সেই ক্লাছটো বড়ো MIL আৰম্ভ কৰিব পৰা যাব। धनसिरि महकुमानि सिङाव थानाय सुरुपथार फरायसालिमाया धनसिरि महकुमानि सिङावनो गोजौ सोलोंथाइ लानाय मोनसे फरायसालि आरो दिनै जों बे फरायसालिमानि जा गोदानै गोरायुं बिबान मोननाय डक्टर प्राप्ति ठाकुर बिथांखौ जोङो लोगो हमफैदों। मैया बिथाङा बेनि प्रिन्सिपाल महरै बा गोरायुं महरै बिबान लादों। सुरुपथार फरायसालिमाया 1970 मायथाइयावनो गायसनजानाय बे ओनसोलनि आसाम नागालेण्ड बर्डारनि आरो धनसिरि महकुमानि आरो गुबुन गुबुन कार्बि आंलं जिल्लाफोरनि फरायसाफ्राबो बेहाय फरायफैयो आरो मोनसे बाथ्राया गोजोनथाव बिथांखौ बरायनायजों लोगोसे जों रायलायदों जे सुरुपथार फरायसालिमायाव जोंनि गोबां बर' फरायसाफोर दङ आरो जाय बर' फरायसाफोरा बर' MIL लानानै दिनै फोरोंगिरि गैयालासेनो बिथांमोना फरायबोबाय थादों। 1991 मायथाइयावनो गिबि बे फरायसालिमायाव बर' MIL-खौ लानानै बर' फरायसाफ्रा फरायदोंमोन आरो बिनि फरायसाफ्रा आं मिथिनायाव राकेश दैमारि, लतास बसुमतारी, पदेन बसुमतारी बिथांमोन बादि फरायसाफ्रा बे MIL लाना फरायदोंमोन। बिनि उनाव फैयै फैयै जों गोबां नाजाबोबाय थादों बर' फरायसा आफाद जानानै, बर' थुनलाइ आफाद जानानै आरो बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा, नाथाय थांनाय 2016 मायथाइयाव बेखौ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया एकाडेमिक पारमिसन हरनाय जादोंमोन आरो बिनि उनाव दा आसाम गभर्नमेन्टनि जिहेतु डाइरेक्टर लेभेलाव बेयाव थांनानै दंहैयो जों मिथिनायाव। गतिके जों आसा खालामगोन जे थांनाय समाव जों 2016 मायथाइनिफ्राय देबकान्त बसुमतारी आरो बिलाइस्रि दैमारि बिथांमोनखौ जोङो बाहाय फोरोंगिरि हिसाबैबो आगोलनि प्रिन्सिपाल डक्टर हितेश्वर बरा बिथाङा बेयाव थिसनदोंमोन आरो बिथांमोना गोबाव बोसोर क्लासबो खालामदों आरो लकडाउननि उननिफ्राय दिनैसिम बिदि क्लास बिथांमोना नागिरबोआखै आरो आं गावखौबो बुंनो लुबैगोन बे फरायसालिमाजों आंहा गोबां दिननिफ्राय मोनसे खाथि सोमोन्दो दङ आरो जाय फरायसालिमायाव आं हयथ' आं डिक्लार हिसाबै सासे फोरोंगिरिनि बिबान लानानै बिनि फरायसाफोरनि थांनाय समफोराव जेब्ला आनजाद जानायफोराव आं गोबांखिनि मदद खालामनाय दिनै फरायसालिनि बिबानगिरि बिथांमोना मिथियो। गतिके जों आसा खालामदों गोदान बिबुंगोरा बिथाङाबो बुंदों उननि समाव बिथांनि फारसेनिफ्राय बर' डिपार्टमेन्टआ आवगायलांनायनि बेलायाव बेयाव थिसननायनि बेलायाव जाखिनि मदद हेफाजाब खालामनांगौ बिथाङा जोंखौ मावनानै होफागोन होननानै जों खोथा होदों। बेनि थाखाय जों आसा खालामगोन उननि समाव निस्सय बियो जाफुंगोन। दिनै जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे जोंनि नैबे ओनसोलनि एकमात्र मोनसेल' कलेज, जि कलेजाव जोंनि गासिबो बर'फोरानो जोंनि गलाघाट जिल्लानि प्राय 90% बर'फोरानो बे कलेजाव फरायो। बे कलेजनि गोदान प्रिन्सिपाल मादाम मुस्रिमा डक्टर प्राप्ति ठाकुर, बे मेडामा जोंनि समस्तिनि MLA-नि बिसि, बे बायद'खौ जों दिनै बरायफैदों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। बायद'खौ माने बे कलेजाव गोदानै थिसननाय जादों प्रिन्सिपाल महरै। दा जों दिनै बरायनो मोननानै बायद'खौ जोबोद गोजोननाय मोन्दों, मानोना बायद'आ जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खामानि मावबोदोंमोन सिगाङावबो आरो दा जों आसा खालामदों बायद'आ प्रिन्सिपाल महरै गावनि मासिखौ मोननानै दा जोंनि बर' MIL-नि थाखाय बा बर' फरायसाफोरनि थाखाय निस्सय मेडामा बाहाय खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों। फारसेथिं बिथांनि जिथु हासबेन्ड, बिथांनि फिसाया जोंनि नैबे समस्तिनि सुरुपथार समस्तिनि MLA
दा MLA हिसाबैबो जोंनि बर'फोरखौ जोबोद बिथाङा मोजाङैनो नायखायो बर'फोरनि दुखु सुखु खैफोदनि समाव बिथांनि फिसाय MLA मुश्री बिश्वजित फुकनाबो जोंखौ गोबां मदद हेफाजाब होबोदों जोंनि बर' हारिखौ दा बे हिसाबै बिथांनि बिसि डक्टर प्राप्ति ठाकुर गोदान माने प्रिन्सिपाल जोंनि सुरथार कलेजनि दा बेखौ मोननानै जों जोबोद गोजोनदों आरो जों दिनै गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै बायद'खौ जों दिनै बरायफैदों आरो जों माखासे खोथा बुंदों बायद'नि सिगाङाव बायद'आ जोंनि जिथु बुंनाय खोथा जोंनि जिथु रिकुवेस्ट खालामनाय बेखौ बायद'आ मावनो होननानै जोंनो खोथा होदों गोजोन्थों